Hi guys, नोंथांमोनखौ मान्दार बिबार YouTube चेनेलाव बरायनाय थाबाय। नोंथांमोना जों गामिनि भिउखौ नायनो गोसोबा जेराव जानानै दं बेयावनो दलद जनानै नायलांबाय थादो। ओके। आं बारा डायलग होनो रोङालै, फार्स्ट ब्लग बानायदो। ओइयाव देवल फुजा जायो ओइ फिल्डआव, ओइ मन्दिरा। आं बारा काइन मास्टाराव इदिट बानायनो रोङाखै, खिन्थु आं इदिट बानायला दा। माबोरै नुदों जों गामिनि लामाखौ? ओइ नैयाव देवल फुजा जायो। Hai geng, hai hoन। Hi. Elong kenoko ini kok bothor godan ini ya. Wah people. ये people का घर है भाई। People. Welcome. Wih, ini mandar bibarnya ekspor makanya. Vlog mana itu loh, vlog. Album mana? Album nyektura. This is begin. इससे गाड़ी है भाई। अभी मैं तुम लोग को दिखाने वाला हूँ एक्सिस से। मोजां नायना ला जायगाया बवा बवा। नोंथांमोना फैनो गोसो दंबा फैनो हागोन। वाव प्रमोद सारबो दं। देवल फुजायाव जायो।